दैदेनगिरि बिजितगिरि सार बिथांमोननिसिम आंखौ बेवहाय लेंहरनायनि थाखाय मान होनायनि थाखाय सनमान होनायनि थाखाय गासैबो बिटिआरनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोननिसिम आंनि अननाय सिबिनाय खुलुमनाय बावहरबाय आरो लोगोसेनो गासैबो दिनैनि बे हाबाफारियाव फैनाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि अननाय सिबिनाय खुलुमनायनि बे जोंनि ड्रिम्स बेन्डनिफ्राय नोंथांमोननिसिम बावहरनाय जाबाय आरो आंनि हाबाफारिखौ बेखिनियावनो जागायजेननो आखायाव लाबाय बिराद दुर्बल मोनदां रायजोफोरखौहाय देलाय बेसेबां रायजोफोरजों आखाइ दिखांजोबलायनाय आखाइ दिखांजोबलायनाय बेसेबां दंसाबो माथो आखाइ दिखांनानै आखाइ खबजोबनांगौ खनसे गेलेनाय जय बिटिआरनि खोनायाखैब्रा आवाजखौ खोनायाखै खनसे बुंदे जय बिटिआरनि खोनादोंना खोनायाखै नै बिदि खनसेबो गोसा आखाइ खबनांगौ गासिबो Hello, Nada. I'm not just like a common delay video. Just hello, monitor. Hello. Warrior. Hello. Everyone go out there. Hello. Warrior. Thank you.